हाय लोगोफोर खुलुमनायखौ जासिग्रोना नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानदों आंनि बे स्वrang लामा YouTube चेनेलजों आंनि बे गोदान भिडिअ लाना फैनायजों लोगोसे आं बेखौनो फोरमायनो सानदों। मैयानि दिनाव दिनै जोंनि बयनिबो मानगोनां प्रमद सारा एबसुनिफ्राय ओंखारबाय बा एबसुनि हाबा मावनायखौ नागारबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आं बेखौनो बुंनो सानो माखासे मावनो गोनां आद्रा थानाय खामानिखौ दा सोर मावगोन बेखौनो आं सानो। दिनै बेबादि मेलेमजिबि सुबुं गैयामोन होनना बुंजायो। दिनै प्रमद सार बादि मेलेमजिबि मानसिया दिनै हारिनि मोजां हाबा मावनाय जेरै बाथ्रा बुङो ओरैनो नोंगौ हाबा मावोमोन। दिनै दा बर'नि गेजेराव एबसुनिफ्राय ओंखारबाय आरो दा बे बिबाननि हाबाखौ दा सोर लागोन सोर मावगोन बेखौ रावबो बुंस' हाया। बेखौनो बुंनो सानो दुखुनांथाव दिनै बे रायजो राजाखौ लानानै बेखौनो मोदै लालायनानै दिनै एबसुनि हाबाखौ नागारबाय। जोबोद दुखु मोनदों आंबो आरो रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां मोननाय दङमोन। दिनै बे कमेन्टआव नोंथांमोना आंनो कमेन्टआव लिरना हरनो हागोन आरो बे कमेन्टजों लोगोसे आरो आङो प्रमद सारनि सोमोन्दै आं माखासे बाथ्रा बुंबावगोन। दुखु मोनदों आंबो दिनै हारिनि हाबा मावनायाव दिनै बेसेबां मोजां हाबा आरो हाबा मावदोंमोन एबा मोजां हाबाजों आगान सुरदोंमोन। दिनै बेबादि सारखौ मोननो थांनाय नङा। दिनै बर'नि गेजेराव मोजां हाबा मावनायाव सोरनिबा एना एनि सोरबा बुजिस'नो हायि एना एनियाव गोबां गाज्रि बुंजाबाय सोरजोंबा मोजां मोनजाबाय। बेखौनो आं खावलायो दिनै नोंथांमोना बिनि भिडिअ लानायखौ नायगोन होननानै आं बे भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो दाबायना हो। आंनि बे गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना लोगो आपल'ड खालामबा नोंथांमोना नुनो मोननाय बायदि बेखौनो आं खावलायबाय नोंथांमोननिसिम। गोजोन्थों। Beni tarunaya nınılosımın Ruzunay simangni rayzı nınılosımın Nınını usibay Baugarva